Hi friends, welcome back my JD Boro Family YouTube channel. Hi लोगोफोर आंनि JD Boro Family YouTube channelआव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै गिबियाव बरायनानै लाहरनाय जाबाय लोगोफोर। नै आं दिनै मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नैबेनो आरोना दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दा बगिबिलाव बेरायनो फैदों। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो, कमेन्ट हरदो आरो जायफोर गोदान साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। सिगाङावथ' सानाव बेरायफैखांबाय, ओमफ्राय एबाराव जोङो दा मोनायाव बेरायनो फैदों। नैबेयाव फिसाजोमोना फिसालामोना गाखोनानै एसे इन्जय खालामदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैयाव दा बिराद मोजां नुयो आरोखि नायनो नांनायखाय समायनानो आलिफारा। आराम गाखोनानै थांसै। ओरैजाय एखे फिसालाया सानाव फैखांनायखाय फैनोल'। ओमफ्राय दा बिमायंमोन दंफैयो नालाय बिमायंमोनहा बेरायनो फैदों आरोखि ना लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था। नै ओरैजाय नै आंना डार्लिंआबो मा बुंखोबासो मिथिगौ। ओरैजाय बेरायनो फैबावदों आरोखि। जा समायना नुयो आरोखि ना। बेयाव हैलां मैलाङाव फिसाजो फिसाला, ओमफ्राय बेयो गेदेरनि फिसाजो सानसुलि हैलां मैलां गाखोदों आरोना। ओरैजाय फटक साफायखावगासिनो आदा बियो। ओमफ्राय नैबे जाहैबाय बैनाय। नायलांबाय था लोगोफोर, जा समायना नुयो आरोखि ना। फिसालाया नाखाय मायाव फटक लाबावो। बिराद मानसिफोर फैयो लोगोफोर। मोनाबिलि समाव बार जानो फैयो बेयाव। आरो ओंखाम ओंख्रि जानो गोसोबा जालांनो हायो आरोखि। नै ओरैजाय दङ लिटिल सिंगाम, मटलु पाटलु, बिदिनो अनेकथा जिनिस बानायना दोननाय दं आरोखि ना। लाइटजों समायना नुयो आरोखि। नै ओरैजाय जिरायग्राबो बानायना दोननाय दङ। आथुर जालायथारबायलै जिरायनो। नाथाय फिसालाया डेन्जारसो, हारसिं जिरायबावनो आरोखि। बैयो जाहैबाय आदा आरोखि ना। आदाया इयाव जिरायनानै दंगासिनो, एसे बार जादों आरोखि ना, जिरायनानै थान्दा। लोगोफोर बेरायफैदों आरो दा, ओमफ्राय दसे एसे जिरायथ'बाय बगिबिलनि कानचनजंगा। आइ लाभ कानचनजंगा बेरायबाय दान्दिसे बेरायबाय आरोखि ना। दिनैनिया मोनानिसो आरोखि ना नुथाया। आरो सिगां जों सानावसो बेरायफैदोंमोन, ओमफ्राय दिनै मोनायाव बेरायफैदों आरो। डान्स प्रग्राम गैया खिन्थु दिनै बैयाव डान्स जायोमोन। जोङो बगिबिलाव दंफैयो। जोङो माने बेरायफैदों। नै बिथां शेफनि रुमाव फैदों, क्वार्टाराव। दा जोङो नै बगिबिलनि ब्रिजनि गाहायाव जोङो पिकनिक स्पट जायो नालाय, बेयाव एसे बेरायगासिनो आरो जों। माने गोसो गोजोननाय होग्लायबाय आरो मथामथि। आरो बिथांमोना बयखौबो जों बड'लेण्डनिफ्राय फैदों, बड'लेण्डनिफ्राय बिटिसिनिफ्राय फैदों। नोंथांमोनाबो गोसो जायोबा बेरायफै, मोजां भिउआ नायनो आराम आरो। सनाया नाखाय माबायदि जिरायनानै आरामनो फिसाला फिसाजो। कानचनजंगायाव फैदों लोगोफोर। बेसेबां मोजां लाइटजों साजायजोबनाय। नोंसोरबो फै लोगोफोर। बियो दङ बगिबिलनि गाहायाव दङ, बगिबिल ब्रिजनि गाहायाव कानचनजंगा। बेयाव पार्टिबो जानो हायो आरोखि ना लोगोफोर। बिराद पार्टि जानोबो फैयो बेयाव मानसिफोर। जाग्रा लोंग्रानि जेबो टेनसन गैया, जायगायावनो मोनजाजोबो, जायगायावनो बेरायो। नैबे जाहैबाय आरोखि ना साइन बर्ड बेयो। ओमफ्राय बै सागर गेजेराव थांनो हायो आरोखि। जोङो थांलायासै सागर गेजेराव। दैया रानहांबाय दायो। होबाय आसोला नै गेदेरजों फिसालाजों बाइक सालायदों।
बिमायंजों सलायफादों हनै गावसो ड्राइभार जाबावबाय बिमायंआबो हनै गोलैबाय बेवाया सालायग्रा गाखोग्रा स्कुटारानो गोलावथार बा ट्रेन बायदिनो होलांबावबायसो आसोलायनो रिक्सा गाखोनो रिक्सा सालायनो नागिरदों नोंबो गाखोनो गाखोखांबायानो आङो दानि ओइखैबो थांबावनोसै र' माबा मा दङ बेखैजा रिक्सा सालायनो नागिरदों नै आदाया रिक्सा गाखोखांबायानो फिसालाया होब्बाय सालायनाया नोंहाबो गाखोहैदो जायगायानो गैला आजाजों नै फिसाजो थाबाय सलायबायानो दांबाय रिक्सा आंनि रिक्सा होबायानो बिराद लाजिनाय मोनो आं लोगोफोर रिक्सायाव गाखोनो थैनो बायदि लाजिनाय मोनो आङो दाबो रिक्सायाव गाखोफेराखै दे आं खोन्थानो लाजि जाबावो आदाया सालायनोसै नै सालायनो नागिरदों नालाय फिसालाया ओंखारला सालायनो होलांगौ होखावबाय मारिनाया पेदेल साइकेल पेदेल मारि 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 आंबो सालायनि लोगोफोर नायलांबाय था नै नाखाय बोखारनो नागिरबाय बोखारजाबावा पेदेल मारि मारि होबाय आसला सालायनोसै लोगोफोर आंबो नायदो नै रिक्सा आंनि रिक्सा है है बा बरियाथ' सालायनो आगोलथिं गाजाया खिथु खिसिखारो सालायगासिनो लोगोफोर नै जा बरिया आरोखि सालायनो एखे फिसाला होनना नाखाय ओंखारलानो गाखोनायनिफ्राय पेदेलाबो आगोलथिं मारिजाया खिथुथिंसो मारिनांगौ होबाय ओइ नै एक्टर एक्ट्रिस जालायदों बवा एसे मोसानोसै दे बोराइजा मोसादो ओइ आसला उन्दुनासो दङ नै बेयावनो इन्जय लाफैदों दसे सम बेलासि समाव लोगोफोर दिनै प्रग्राम खालामग्राया गैया आरोखि ना लोगोफोर बेयाव प्रग्राम जायो नङाबा मोसायो आरोखि बेयाव नायनो हायो बरियानो दिनै प्रग्राम गैया नालाय नों आंहानो माने बेयाव मोसानानैबो देखायनो हायो आरोखि ओइ नै सना नाहरलाय ओरैजाय माबायदि नुदों मोजां नुदोंना नुसाबदों एसे माथो अंलाय नायखोमाबाय थाखो बेखौ नाहरदों आङो माबा गाखोदों गथ'आ बिमायंजों आजाजों नाखाय ख'आव माबायदि जेलें जेबा सेव गाखोदों एसे जेलें जेबा सेव कानचनजंगा बिराद बरिया लोगोफोर बे मोनानि नुथाय आरोखि ना सानावबो फैनो हायो खाना जाफैनो हायो आरो नों संना लाबोनाबो जाफैनो हायो आरो नैबे जाहैबाय बे लामाया हाबबोग्रा आरोखि ना ओमफ्राय बे दंफां सिङाव सासे थाखायो काउन्टार टिकेट होग्रा बारा लाया सासेयाव 30 थाखाल'सो लायो लोगोफोर बा बाना सनाया माबायदि नै बोराय बिदि आंनो मोनसे बानायनानै होनायमोनबा ओंखाम संनायाव जिरायनो नांगौनो लोगोफोर लाबोना होनांसिगोन मोनसे गोजोन मोनलायोहाय बेलासि सम सासे आदाया आसला स्कुटार बोरायखौ दाखाबाय साहाबबाय बड'लेण्डसिम सालायनांसिगोन बे स्कुटारखौ बिनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय फैदों बिसोरो बगिबिल नायनो होननानै फैथारदों आरो फिसाजोआबो जेलें जेयाव दिनैसो जिरायनो मोन्दों नालाय बिदियाव जिरायफेरनो मोनाखैमोन सानसुलिया खुसिया हाथायानो लोमथारला नै फुंजानि फिसाजोखौ बेवाइनि फिसाजो मेट्रिक फरिखा होदोंमोन आरोखि ना फरिखा जोबनायनि बेरायनो फैदों ओइनोहाय फिसालाया बिमायंजों एखे याम्मा साहाखावगासिनो हनै आखाइ फारनै फारनै साबावो आरोखि बिमायंखौसो दाब्लिन लाबावो नाखाय नालाय सानाया वा जा डेन्जार होखायो आरोखि ना लोगोफोर साफायग्राफ्रा हनै बोलायबाय हनै बिब'नि खिथुखै फैनोनो नागिरा लोगोफोर बेयाव माने अभार ब्रिजबो खालामना दोनलायदों आरोखि ना बिराद समायना बेयाव गाखोनानै फट' लानो हायो आरोखि ना सेलफि फैनोनो नागिरा गथ' माखाया गेलेनानै बेलासि जालायथारबाय नुदों फटकल' जाबाय थिनखायोबा नै आंहाबो एसे लानोसै लोगोफोर
फिसालाया खावब्ला ओंखारलायबावो बिबारा मोजां बारथारदोंमोन गेट फुला बेयाव आं एसे फट' लानोसै आरो आंबो एसे लानोसैबा नोंजों र' नै लोगोफोर गोजांबाथाय नैबेयाव अरबो सायनो हायो आरोखि ना नै जास्ट अर ब्लाव ब्लाव सुनानै दोनखायो आरोखि बेदरबो सावजानो हाबावो ओइनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो